बिटिसि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैबाय। बे समाव बिटिआर हालामाव राजखान्थियारि हान्जाफोरनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरा गावबागाव हान्जानि फोसावदिंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो नाजानाया नोजोरबोथाव जादों। आगुनि खुंथायाव थानाय इउपिपिएल बिजेपि हान्जाजों लोगोसे मैखोम बेरेखा हान्जा बिपिएफ हान्जानिफ्राय फोसावदिंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं बे बारनि बिटिसि बिसायख'थियाव कंग्रेस हान्जायाबो उन जानानै थायाखै। बिटिसिनि मोन 40 बियाबाव बिजाथि फसंनानै रायजोफोरनि खाथियाव थांनाय नोजोराव गोग्लैदों। मख'नो गोनां बाथ्रादि 11 नं बावखुंग्रि बियाबनि कंग्रेसनि बिजाथि सुनिल नार्जारिया बियाब सिंनि रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै बिसायख'थियारि फोसावदिंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनायजों लोगोसे दाब दाब जायगायाव जयनिं हाबाफारि लाबोदों। कंग्रेसनि लाइमोन दैदेनगिरि अदेबानि 11 नं बावखुंग्रि बियाबनि कंग्रेसनि बिजाथि सुनिल नार्जारिनि गामि गामि रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै जयनिं खालामनाय मोनसे जर'खा फोरमायबिदां समनि रादाबनि।